Hello लोगोफोर आं दा बल गेलेनो थांनो नागिरदों आरोना जुथाखौ बिराद डेन्जार गानना फैदो बिथाङा गेलेगोन दिनै बिराद जोबाय दा 10 थाखा देखायसिगोन आं गोदानसो चेनेल आंनाबो बारा Hello लोगोफोर आं दा बल गेलेनो थांनो नागिरदों आरोना दा 10 थाखा देखायसिगोन आं गोदानसो चेनेल आंनाबो बारा रोंबाङा आङो मिथिबाय दा 10 थाखा गेलेनायखौ खोन्थाबावगोन आङो नै दंबावो सानै रेडि जागासिनो दं बिसोरो बिथाङा बिराद डेन्जार जुथाखौ बिराद डेन्जार गानना फैदो बिथाङा गेलेगोन दिनै बिराद डेन्जार गानना फैदो नैबे सोरबा हायरफोर नांगौबा बेखौ लिंहर नै सारखौ हायर गोजान गोजानाव हायर गेलेयो बे बिथाङा लिंहरबानो जाबाय सोरबाफोर हायर नांगौबा नैबेबो गेलेयो लिंहरबानो जाबाय बेखौबो हायरफोर नांगौबा रेडि जाजोब्बाय गासिबो किपारखौ एसे प्रेक्टिस खालामदो देग्लाय आं थाथ'ला किपारा आंबो थायोमोन देग्लाय थाला आङो जाजोब्बाय गासिबो नै रेडि बेबो किपारखौ एसे हमनायनि प्रेक्टिस खालामदो आरोना दा बिसोर जोगोन गासिबो एसे खाथियाव फैना जोफै मोजां सोलोंनो बिथांखौ बिथाङा किपार नै बेबो जोंना गिदिर फैजोब्बाय बेस्ट प्लेयार हायरफोर नांगौबा बिथांखौ लांफैनो हागोन गासिबो नै नायना ला हायरफोर नांगौबा लांफैनो हागोन बे दंजोबो सब दा 10 थाना खेला जासिगोन आरो नैदि सानैसो प्रेक्टिस खालामबाय थादों खारनायनि फार्स्टआव गरम खालामग्रोयो आरोना बिसोरो गरम नैबे सासे दङ फिल्डार बिनाबो इउटुब चेनेल दं बिथाङा गेमल' हगारबाय थायो बेनिखौ साबसक्राइब खालामनांगौ दा माबायाव होगोन आङो नायना लाबानो जाबाय लिंकआव होगोन आं गासिबो जमा जाजोबहांबायानो नै बिथाङा दं जेक नै बेबो बिराद डेन्जार बेखौबो सोरबा हायर नांगौबा लांफैनो हागोन नायना लाबानो जाबाय मोजां जिबाय आयु दरनै सोरबा बिदिनो गारबाय नोंखौ नैबे फोरोङो दै गथ'फोरखौनो फोरोङो बियो मोनाबायबो दा नै गेलेखांबाय जोङो दा गेलेखांनानै जिरायजोब्बाय गासिबो मेंजोब्बाय बेस्राफोरा खारबाय बिराद मेंजोब्बायनो गासिबो मेंजोब्बाय दा मोनाबायबो दा बिराद गरमबो जाबाय बिराद गोलोमजोब्बाय नै सेस गाबोन लाफिनसै ससिखौ बिथाङा किपार एकदम मोनाबायबो बोथोरा बिराद गाज्रि जाबाय थांनोसै गेलेखांजोब्बाय नै गेलेनो थाखाय रेडि जाना फैजोबदों नोंसोरो मिथिबाय गासिबो नायनांगौ जाबाय